साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमदों आरो लोगोसेयैनो नैबे भिडिअआवहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। आं जाबाय पास्टर जेम्स लाबोयो बेबायदिनो इसोरनि थाखुना थानाय बाथ्राफोरखौ नैबे बर' खृष्टान कार्टुन चेनेलनि गेजेरजों नो ड्रामा नो टेक अनलि गड्स वर्ड्स आरो बेजों लोगोसेयैनो सम सम माखासे रादाबफोरखौ लानानै फैयो। जि रादाबफोरा जोंनि ख्रिस्टियानफोरजों सोमोन्दो थानाय रादाबफोर बेखौ नोंथांमोननो लानानै फैयो आरो नोंथांमोननो मोनथिहोयो। दिनैबो आं नोंथांमोननो मोनसे मोनथिनो गोनां भिडिअ लानानै फैदों जि सासे बर' सिख्ला बिनानावा ख्रिस्टियान सोमोन्दै गोबां बाथ्राफोर बुंदों। बिनि मा बाथ्राफोर बुंदों बेखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों आरो बिथाङा सासे बाथौ धोरोमनि फोथायारि अब्लाबो बिथाङा ख्रिस्टियाननि सोमोन्दै गोबां बाथ्राफोरखौ बुंदों। दा फेसबुकआव इउटिउबाव गोबां भाइराल जानानै दङ बे सिख्लाया, बे बिनानावा। दा बावखाय आंबो दिनै नोंथांमोननो लानानै फैदों बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोननो नायग्रोदो, उनावहाय गोबां बाथ्राफोरखौ बुंहैफिनबावसिगोन। संसाराव जोङो धोरोमखौ मुगैलायनाय नुनो मोनो, खिन्थु बे धोरोमाव लिरनाय थायोदि जेबो धोरोमखौ जोङो मुगैलायनाङा। दिनै आङो धोरोमनि बागै बे भिडिअखौ बानायदों। बेयो आंनि जास्ट मोन्दांथिसो, नोंथांमोना गाज्रि साननाङा आरो आंनि नोजोरजों गासैबो धोरोमानो मोजां। आङो बुंग्रोनि फार्स्टआवनो जोंनि हिन्दु धोरोमनि सोमोन्दैनो बुंग्रोगोन आं, बेनि उनाव बुंगोन आं मोजां मोनग्रा धोरोमनि आं मा धोरोमखौ मोजां मोनो। अके, आं हिन्दु धोरोमखौ आङो बुंग्रोनिखि राम भगबाना श्री रामा जोंखौ मा फोरोंलांखो? जोंखौ फोरोंलांबाय कि एसे दायावनो गावनि बिसिखौ गिदिर गिदिर पानिशमेन्ट होनाय, नङा होमबा? आरो श्री कृष्णआ जोंखौ मा फोरोंलांखो? श्री कृष्णआ हाजारथा हिन्जाव गोसो थोनाय, नङा होमबा? ओमफ्राय लोगोसे गावनि बिदा बिफंजोंनो बुलायलायनाय, दानथारलायनाय, सुथारलायनाय फोरोंबाय। आरो मेन खोथायानो जाहैबाय शिबा जोंखौ मा फोरोंलांखो, नङा होमबा? शिबा जोंखौ मा फोरोंखो? दे ओरैया गान्जाया, नङा होमबा? गान्जा सोबनाय फोरोंलांबाय। दिनै गोबाङानो हयथ' दिनै शिब बाबायानो गान्जा सोबो आरो जोंलाय मानसि मा? भगबानानो जोंखौ फोरोंलांखांबाय, बेबायदि आरोना। ओमफ्राय बेथ' बे बाद दोनथ' आरो मोनसे खोथा आंनि माइन्डआव जाखांफैबाय थायो। भगबानानो कि गावनि प्राइभेट पार्टसखौ खुलुमजानो लुबैयो। दिनै शिब बाबाया गावनि लिंगखौ मानो खुलुमहोनो फोरोंलांखो? सोरबाखि भगबानानो इदि गावनि अंगखौ खुलुमनो होयो? बे मोनसे आङो सोंथि आरो लोगोसे मा हिन्जावखौ मोनैनि थाखाय बुहुमखौनो धंस' खालामनो नागिरनाय, फाग्ला फाग्लि जानाय, बेबायदि फोरोंलांबाय आरोना। जोङो गोबाङानो मानो होनबा जों सासे भगबाननिफ्रायनो जों गासैखौबो फल' खालामो, नङा होमबा? बेवहाय आं मिथिया, जास्ट बे आंनि मोन्दांथिसो। नोंथांमोननिबा मा बेखौ आंनो फोरमायहरबानो जाबाय। आरो आं ख्रिस्टियान धोरोमखौ मोजां मोनो। मानि थाखाय मोजां मोनो? वर्ल्डआवनो सबनिफ्राय देरसिन धोरोमानो मा? ख्रिस्टियान धोरोम, नङा होमबा? वर्ल्डआवनो ख्रिस्टियान धोरोमनि सुबुंफोरा बांसिन दं। आउट अफ कान्ट्रि जेरैहाय इरान, आमेरिका, नङा होमबा? बेयाव जोङो बांसिन ख्रिस्टियान धोरोमखौ मोनगोन आरो जोङो बांसिन बिसोरखौ माहाजोन मोन। मानि थाखाय होनोब्ला मोनफ्रोमबो सप्तायाव सानदेआव बिथांमोना बिजाब लायै लायै, नङा होमबा? बिजाब लायै लायै गावसिनि मन्दिराव थाङो। बेयाव थाङो बिसोरो मानो? धोरोम फरायनो थाङा बिसोरो थाङो नलेज आरजिनो, गियान आरजिनो, सासेया सासेखौ बोरै अनो, नङा होमबा? जेरैहाय आङो बुंगोन जिसु ख्रिस्ट'नि सोमोन्दैथ' जों फरायनो मोनखादों, एसेबाबो बिजाबफोराव फरायनो मोनखादों। जेरै शिबा जेनेबा कृष्णआ, रामा जिबायदि आखल आखु फोरोंलांबाय, खिन्थु जिसुनि आखल आखुखौ जोङो नायोब्ला, नङा होमबा? जिसुनि आखल आखुखौ जोङो नायोब्ला मोनसेबो गोरोन्थियानो गैया। बे आंनि बिजिरथि आरो। जों खोनानो मोनो, नङा होमबा? जे बिदि बाथ्रा खोनानो मोनो जों ख्रिस्टान मानसिफोरनिफ्राय, जोङो समाव खोनानो मोनोदि बिथांमोना जुदि नोंनाव गांथाम जि दङ, गांनै जि दङ, होमबा गैथारैनो गांसे हर। होमबा मा फोरोङो बिसोरो? मा सोलोङो? अनलायलायनाय फोरोङो। हयथ' जुदि जोंनावबो बेबायदि धोरोमाव जुदि शिब कृष्ण, नङा होमबा? जेनेबा राम, इसोर जुदि बेफोरबायदि गियान फोरोंलांनायमोनबा हयथ' जोंनि गेजेरावबो गोबां नलेजेबोल मानसि उजिगौमोन, गियान गोनां उजिगौमोन, गावजों गाव अनलायलायगौमोन, नङा होमबा? जोंनि समाजावबो हयथ' जाहोना जोंनि बर'फोराबो गोरोबलायो, बेनि थाखायनो मानो होनबा बिराद खोमसियाव थायो।
मोनसेबो नलेजखौनो आरजिनो रोङा गियान आरजिनो रोङा मानिफ्राय गियान मोनगोन नङा होमबा जेनेबा ख्रिस्टानफोरखौ जोङो एसेबाबो गियान होननानै मिथिगौ मिथिना मिथिया मानो मिथिगौ बिसोरनाव थाखायो लेखायानो नङा होमबा आरो इसोरो धोरोम फरायनो थाङा इसोरो फरायनो थाङो गावसोरनि मानसिजों बोरै थानांगौ बोरै अनलायनांगौ नङा होमबा बेबायदि बिसोरो सोलोंनो थाङो बोरै सोलिनानै जानांगौ जिउआव बोरैहाय जोङो साक्सेस जालांनो हागोन बेफोरबायदि बिसोरो मोनो स' आङो ख्रिस्टानफोरनावबो गोबां खोथा सोङो आरोना मिथिनो लुबैनानै सोङो आरोना ओमफ्राय आरो हिन्दुफोरनावबो सोङो आङो जास्ट बे आंनि मोन्दांथिसो आरो दै जास्ट आङो माने आसलथे मा धोरोमा पारफेक्ट जोंनि जिबननि थाखाय जोंनि मानसि माहारिनि थाखाय आंनि थाखाय बेनोदि जि धोरोमा सासे पापि मानसिखौ गाज्रि मानसिखौ सिखाव मानसिखौ सोलायहोनो हायो मोजां लामायाव लाबोनो हायो नङा होमबा निमाहा होलायनो हायो बेनो आंनि थाखाय धोरोम दा आंनि थाखाय धोरोमा बे ख्रिस्टान धोरोमानो जोंनि थाखाय बेस्ट धोरोम आंनि नोजोराव आरो जुदि जोंबो हिन्दु जानानै जुदि ख्रिस्टाननि फल' खालामो नङा होमबा जेरै बिसोरो मन्दिराव गियान होयो जोंनाबो जुदि बेबायदिनो गियान होयोमोनब्ला हयथ' जोंबो गावजों गाव नायलायनो हानाय जानाय नङामोन अनलायलायै जानो हानाय नङामोन माने बहुद खोथा आरो जियानो जादोला बे आंनि जास्ट मोन्दांथिसो जे आङो अबेबा धोरोमखौ गाज्रि अबेबा धोरोमखौ मोजां होननानै आङो बुङाखै जास्ट बे आंनि मोन्दांथि आङो सानोदि जोंनि हिन्दु धोरोमावबो जुदि बिसोर भगबानफोरा जुदि बेबायदि फोरोंलांनायमोनबा जिसु बायदि हयथ' जोंनि धोरोमाबो निस्सय नाम्बार 1 थागौमोन जेरैहाय दा ख्रिस्टान धोरोमा बेबायदि जियानो जादोला बे आंनि मोन्दांथिसो नोंथांमोना नांलायलायनाङा धोरोमखौ लानानै गावबागाव चइस गावबागाव धोरोम जास्ट बेनोखि आंनि नोजोराव जों दा बाथौ सिबियारि जे बाथौ धोरोम खुलुमो जे मिथिंगाखौ जेरै खुलुमो बेनिनो बे जोंनि बर'नि धोरोमारि कालचार होननानै आङो सिबियो खुलुमो खिन्थु आङो साइडआव फल' खालामो ख्रिस्टान धोरोमनि बेनोसै मानो होनबा अनलायलायनाय दे आङो अनलायलायखायो बयखौबो आङो समान नोजोरजों अनो आं सासे गाज्रि मानसिखौबो अननो ओंखारो मानो होनबा गाज्रि रावबो ओरैनो जाया नङा होमबा मानिबा जाहोननि थाखाय जायो बेबायदि आरो निमाहा होलायनाय नङा होमबा बेफोरबायदि किसुमान मोजां गुनफोरखौ आङो ख्रिस्टान धोरोमनिफ्राय आरजिनायखौ आरोना बेबायदि जियानो जादोंला जोङो साफ्रोमबो हदाय जोङो मोजां गियानखौल' आरजिनांगौ गाज्रिखौ आरजिनाङा गाज्रिखौ आरजिनाय माने नोंथांनि जिउखौनो फोजोबनाय नोंथाङा बेनिखायनो जियानोला दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै जुदि गोरोन्थि जायो आं निमाहा बिग्रोनाय थाखाबाय अनजालु ख्रिस्ट'प्रियफोर जाय बिनानावा दिनै स्क्रिनाव बेबायदि बाथ्रा बुंदों बेनि बिसय आंनियाव जेबो डिटेल्स गैया आं नोंथांमोननो डिटेल्स होनो हानाय नङा केबल बेखौल'सो बुंना होनो हागोन जिहेतु बियो गावनो भिडिअ बुंनानै लादों जे आङो सासे बाथौ सिबिसुलि होननानैहाय बुंदों एबा सिबिग्रा होननानै थ' बिथाङा सासे बाथौ सिबियारि जों जेब्ला माबाफोर बाथ्रा बुङो माबाफोर कमेन्ट होयो जेखि जाया बेलायाव बावहाय मोननै हान्जा सानफ्रोमबो ओंखारबाय थायो मोनसे येस बुंग्रा थायो मोनसे न' बुंग्रा थायो दा बे बिनानावनि बाथ्रा बुंनायफोरावबो गोबांफ्रा न' होनग्रा थागोन आरो गोबांफ्रा येस होननानै बुंगोन गोबाङा मोजां जादों होननानै बुंगोन गोबाङा गाज्रि जादों होननानै बुंगोन दिनै बे बिनानावा कमेन्ट होनाय बाथ्राफोरखौ एबा बिबुंथि होनाय बाथ्राफोरखौ जुदि सोरबा बाथौ फोथायारि सुबुंफोरा नायदोंब्ला बिथांमोननि नोजोराव बिनि बुंनाया गोरोन्थि जागोन आरो ख्रिस्टियान सुबुंफोरनि नोजोराव हयथ' गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा बुंगोन बिनि बुंनाया मोजां जादों होननानै बेबायदि कमेन्ट होनो हागौ गुबुना मा कमेन्ट होनो हास्थायदों एबा बुंनो हास्थायदों आं बेखौ बुंनो नागिराखै नाथाय बिनानावा जा बाथ्राफोरखौ बुंदों बिनि सायाव आङो फंसेल' बाथ्राखौ मोनदों आरो बिनि गेजेराव आङो बुंनो आरोबा क्लियार खालामना होनो हास्थायदों बे जाहैबाय बे बिनानावा बुंदों आं ख्रिस्टियान धोरोमखौ मोजां मोनो होननानैहाय बुंदों अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन ख्रिस्टियानखौ मोजां मोनग्रा बुहुमाव गोबां मानसिफोर दङ नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो हानायासो आसोल बाथ्राया गुदि बाथ्रा एबा गिबि बाथ्राया दिनै बुहुमाव थानाय मोनसेबो धोरोमा गाज्रि फोरोङाखै दिनै बाथौआरिनि धोरोमा गाज्रि फोरोङा ब्रह्मनि धोरोमनि बाथ्राफोरा गाज्रि फोरोङा भगबत गीताया गाज्रि फोरोङाखै कुराना गाज्रि फोरोङाखै ख्रिस्टियाना गाज्रि फोरोङाखै धोरोमा मानसिफोरखौ माब्लाबाबो गाज्रि जानो
फोरोङा आरो धोरोमाव बे खान्थिफोरा गैया। धोरोम माने अनज्लायनाय, धोरोम माने मानसिखौ खौसेथि खालामज्लायनाय, धोरोम माने सहाय होज्लायनाय, धोरोम माने गाज्रि मावनायखौ नागारनाय। गासैबो धोरोमाव गासैखौबो मोननो हागोन, नाथाय मोनसेल'खौ मोननो हाया। बे जाहैबाय धोरोमनि गेजेरजों बासायजानायखौ मोननो हाया, धोरोमनि गेजेरजों मुक्तिखौ मोननो हाया। बासायजानाय मुक्तिया जिसुनि गेजेरजों जायो। जिसुआसो बेखौ होनो हायो, धोरोमा होनो हाया। जाय बिनानावा खृष्टाननि सोमोन्दै गोबां मोजां कमेन्टफोरखौ होदों, बेबो केबल खृष्टियान धोरोमखौसो मोजां मोननायनि बाथ्राखौ बुंदों, नाथाय जिसु ख्रिस्टनि मोजांनि बाथ्राखौ बुंनो हायाखै एबा मोनथियाखै। अनजाथाव ख्रिस्ट' प्रियफोर, बि बिनानावखौ सोरबा सिनाय मोनग्रा आंनि भिडिअखौ नायग्रा दङब्ला नोंथाङा हेफाजाब होदो जेन बे बिनानावा जिसु ख्रिस्ट'खौ सिनाय मोनो, जिसु ख्रिस्ट'खौ मोनथियो, बासायजानायनि बाथ्राखौ जेन मोनथि हायो। आसा खालामदों नोंथांमोना बे बिनानावखौ सिनाय मोनोब्ला हेफाजाब होगोन होननानै, जेन बे बिनानावा जिसु ख्रिस्ट'खौ गावनि पार्सनेल लाइफआव सासे सेभियर बासायगिरि होननानै मोनथि मोनो आरो गनायना लानो हायो। दे अब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। जोबनायाव साफ्रोमनिसिम आंनि अननायखौ बावहरबावनानै प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।